दा गिबियावनो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनैहाय जों माखासे आयदा लानानै बेवहाय मोनसे खौरांनि मेल होनो सानदों। दा बे जाहैबाय जिहेतु जोंनि बिटिआर सरकारा डिसेम्बर दानाव फैगौ डिसेम्बर दानावहाय 3 बोसोर कमप्लिट जागोन। दा बे 3 बोसोर कमप्लिट जानायाव जोंनि नैबे पटबजरा एरियायाव जोङो बे 3 बोसोराव मा मावनो हाखो, मावनो हायाखै, इयुनाव मा मावगोन, दा बेफोरखौ लानानै जोङो रायजोफोरनो एसे मिथिहोनो सानदों। दा जोङो गिबियावनो जोंनि सरकारा जानाय लोगो लोगो जोङो जिहेतु 3 बोसोरब्लाबो बोसोरसेया जोंना कभिड-19 जे संक्रमण दंमोन, बेयावहाय जोङो 1 बोसोरखौहाय जोङो न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैमोन। दा बे हिसाबै जोंनि नैबे सरकारा खालि 2 बोसोरसोल' जों खामानि मावनो मोनदों। दा बे 2 बोसोरावनो जोङो माखासे खामानिखौ जोङो जोंनि हालामावबो मावनानै लानो हादों। दा बेवहाय जोङो गिबिसिन जों बुंनांगोन जे जोंनि नैबे काजिगावनिफ्राय साब डिभिजन जे काजिगावनिफ्राय बिनिफ्राय जे बासबारिसिम थांग्रा जे लामा, बे लामाया जोबोद एकदमबारे गाज्रि अबस्थायाव दंमोन। दा बे लामाखौ जोङो आगोल समावहाय जोङो गोबांथार जोङो रिकुवेस्ट खालामबोदोंमोन, आरज गाबबोदोंमोन जे बे लामाखौ एकदम बिराद इम्पर्टेन्ट लामा, बेखौ बानायना होनांगौ होननानै। किन्तु बेखौहाय थांनाय जेनोखि सरकार खुंथाय बिथांमोना माब्लाबाबो बानायनानै होनो हानाय जायाखै। दा बेवहाय जोङो माखासे मोनथिनाय बादि बेवहाय बहुत स्किमबो हमदोंमोन, किन्तु बिथांमोना बे लामाखौ बानायनानै होनो हायाखैमोन आरोखि। दा बे लामाखौ जोङो गिबियावनो जोङो गुडविल मिसननि जरियते बे लामाखौ जोङो 12 किल'मिटार लामा, बे एकदमबारे बिराद गोथौ गोथौ हाखर दंमोन, बेखौ जोङो बानायनानै होनो हादों। सेन्ट ग्रेभेल लामा हिसाबै जों बेखौ बानायना होदों। दा बेयावहाय 7था दालां दंमोन, दंफांनि दालां। बे दालांफ्रा एकदमबारे बिराद माने गाज्रि अबस्थायाव दंमोन, बेखौ बानायना होनो हादों। गंबा बेयाव बक्स कालभार दंमोन गिदिर गिदिर, बेखौबो बानायना होनो हादों। दा दिनै बे लामाखौ बानायखांनायनि लोगो लोगो बे काजिगाव ओनसोलावनो नांजाबनानै थानाय 9-10टा गामिया बेयाव हान्थिनो थाखाय गोबां हेफाजाब मोनदों होननानै जों मिथिदों। आरो बेजों जे बासबारि मोनसे बिसिडिसि एरिया, दा बे ओनसोलनिफ्राय गोबां साब डिभिजनाव फैयो। बे बासबारि, जलदबा, खुरसाकाटि, रुपसि, बेफोर बे लामाजोंनो फैयो। दा बे लामा मोजां जानायनि लोगो लोगो गासिबो हान्थामेलाया बेजों खालामनो मोनसे खाबु मोननाय जादों आरो। बिनि उनावहाय जोंना टिपकाइ ओनसोलावहाय लामा सामानि जोबोद अबस्था गाज्रिमोन। जोङो इलेक्सन टाइमावहाय जेब्लानाखि गिदिंदोंमोन, बे समाव जोङो टिपकाइ ओनसोलावबो माखासे खोथा होबोदोंमोन, जों बुंबोदोंमोन जे जोंनि सरकारखौ जों खुनुरुखुम जुदि दानाय जायोब्ला, जों जुदि सरकार दानो हायोबा जों माखासे लामाफोरखौ जों मावना होनो हागोन। दा बे हिसाबै जोङो गिबियावनो सुकनजरानिफ्राय सुकनजरा गामिनिफ्राय सिल्किखातासिम बे लामाया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दंमोन, बे लामाखौ जोङो 1 किल'मिटार सिसि ब्लक लामाखौ जोङो उइथ ब्रिज, बेखौ जोङो खामानिखौ मावना होनो हादों। बेनिफ्राय गरायमारिनिफ्राय सिल्किखातासिम, बे गरायमारिनिफ्राय सिल्किखातासिम 4 किल'मिटारसो दङ। दा बे लामाखौबो दा मावगासिनो दं। बे लामायाबो जोबोद इम्पर्टेन्ट लामा, आरो गोबां गामि बेयाव दङ, बिथांमोना बे लामानि थाखाय गोबां आबदार खालामबाय थादोंमोन। दा बे लामाखौबो जोङो दा मावनानै होनो हादों, आरो दा बे एनसिं खामानिया जागासिनो दङ। दा बिनि उनावहाय बेलगुरिनिफ्राय पलासगुरि जे लामा, बे बेलगुरिनिफ्राय पलासगुरिसिम 1 किल'मिटार जे लामा, बेबो एकदमबारे गोनांथारमोन। एकदमबारे साइकेल थांनाय मा थांनाय बिराद उसुबिदामोन आरोखि, माने थांनोनो हाया ओरैबायदि अबस्था। दा बे लामाखौबो जोङो दा सिसि ब्लक हिसाबै बानायनानै होनो हादों। दा बेवहाय माखासे दालां दङ, बे दालांफ्रा जोबोद उसुबिदा, किन्तु बे दालांखौ जोङो अलरेडि सेंसननि थाखाय जों हरनाय जाबाय।
बेखौ हयथ' पर्यायक्रमे जागोन आरोखि बेखौ जोङो आसा खालामनो हायो। दा बिनिफ्राय जोंनि ओनसोलाव जिहेतु मोनसे समावहाय गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि समावहाय गोबां जि दानाय मोनसे उइभिं सेन्टारफोर दङमोन। दा बे उइभिं सेन्टारफ्रा गोग्लैसोनानै थाबायमोन आरो बाहायबा बे उइभिं सेन्टारफ्रा माने गैलामोन आरोखि। दा बेखौ फोथांफिननायनि लामायावहाय जोङो गंनै उइभिं सेन्टार जों खुलिनानै होनो हादों जोंनि नैबे सरकाराव। बे जाहैबाय बैनागुरियाव मोनसे, बैनागुरिया मोनसे जारिमिनारि जायगा। बेयावहाय जि दानाय हाबाया गोबां बोसोरनिफ्राय दंमोन, किन्तु बेयाव रावबो नायस'नैनि थाखाय जोङो बे बैनागुरि एरियायावहाय बैनागुरि गामियाव उइभिं सेन्टार मोनसे आरो टिपकाइनि नायगाव बेयावहाय मोनसे उइभिं सेन्टार जों बानायना होनो हादों। आरो बे बानायखांनायनि लोगो लोगोनो बेवहाय ट्रेनिंबो होनो हानाय मोनसे जोङो खाबु मोनदों आरोखि। बेवहाय 20 जन जोंनि जि दाग्रा आइजोफ्रा अलरेडि जेकार मेसिनजों ट्रेनिंबो होनाय जाहैबाय आरोखि बिसोरखौ। दा जों बेखौ मावना होनो हादों। दा बिनिफ्राय जोङो जोंनि नैबे पटबजरा कन्स्टिटिउसनावहाय 10टा VCDC दं। बे 10टा VCDCआव दिनै जोङो जिहेतु VCDC अफिसा गोबां जायगायाव गैयामोन। दा बे VCDC अफिसखौ गुबुन गुबुन अल BTCआवहाय मावनायजों लोगोसे दा नैबे जोंनि पटबजरायावबो 10टा VCDCनि गेजेराव 7टाखौ जोङो दा मावफुंनो हादों आरो। 7टा VCDC न'आ दा मावगासिनो दङ, फ्राय कयेकटाया जोब्बाय। जों नैबे साननै सानथामनि उनावनो जों बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लागोन आरोखि। दा बे जोंना 10टानि बिथोराव गंथाम टिपकाइ, जालाबिला आरो मंगलाजरा, बे मोनथामा बे जोंनि आगोल जे सरकार दंमोन बे आगोल सरकाराव बिथांमोना मावदोंमोन। दा मंगलाजरायाबो आद्रा जानानै दङ, जालाबिलाबो आद्रा जानानै दङ, टिपकाइआ खुनुरोखोम कमप्लिट जादों थिग मटन, बेबो कमप्लिट जानो हायाखै। किन्तु जोंनि दा जे 7टा जे VCDC अफिस मावदों बे VCDC अफिसा एकदमबारे मोजाङैनो दा मावफुंजागासिनो दं आरो कयेक दिननि उनावनो बेखौ जोङो बेखेवनानै होनाय जागोन आरोखि। दा बिनि उनावहाय जोङो नैबे ब्लकनि जे माखासे खामानिफोर, जेरैहाय नोङो न' PMAY न', ओमफ्राय एनरेगा, दा बेफोरखौबो जोङो मोजाङै जों खामानिखौ मावनानै लानो हादों। दा जोंनि गेजेरावहाय गोबां न' गैजायिफोर दंमोन। दा बिथांमोनखौ जोङो आगोलनिफ्राय जोङो बिराद सेस्था खालामदोंमोन जे बिथांमोननि न'आबो जानांगौ होननानै, किन्तु जोङो बै समावहाय जोङो बुंब्लाबो जाहोनो हायाखै। किन्तु नैबे बारावहाय जोङो गासै जोंनि 10टा जे VCDC दं, 10टा VCDCआव जोङो नैबे 2021निफ्राय 23 बे मोननै बोसोराव जोङो गासैहाय 7013टा जोङो न' PMAY न'खौ जोङो मोजाङै जोङो मावनो हादों। दा बिनि गेजेराव 6456 माने 6456आ अलरेडि कमप्लिट जाबाय बे न'आ। दा बेबायदिनो गासै VCDCआव दङ, रुपसियाव दङ 780टा न', बासबारियाव दङ 674टा दङ, आनिफ्राय डिबिटलाव दङ 1183टा, काजिगाव दङ 725, मदाथियाव दङ 670, मंगलाजरायाव दङ 210, पलासगुरियाव दङ 416, टिपकाइआव दङ 493, जालाबिलायाव दङ 1037, महामायाव दङ 825। दा बे न'खौ जोंनो तत्ताबदान खालामनानै बे न'खौ जोङो दा 7013टानि जायगायाव जोङो 6456टा 6456टा न'खौ अलरेडि कमप्लिट खालामनो हाबाय। दा नैबे माखासे कयेकटा न' दंबावो, बेखौ दा थार्ड किस्ति रिसेन्टलि सोनाय जादों आरो कयेकटाखौ सोनो बाखि दंबावो। बेखौ सोखांनानै बेखौ कमप्लिट खालामनायनि थाखाय जोङो बेबस्थाखौ लागासिनो दङ। दा जोंनि बाथ्राया जाहैबाय बेनो जे जोङो नैबे PMAYनि न'खौ जोङो निस्थाबानै जोंनि VCDCनि चेयारमेनफोर, मेम्बारफ्रा बिथांमोना नोजोर होनानै खालामहोगासिनो दङ। दा
जोङो बेखौ नायोबा जोंनि जेनोखि सरखार जानायनि उनावहाय 2021 आनिफ्राय बे 22 स्टेज बिनि बिथोरावनो जोङो बेसेखिनि जोङो बानायनानै होनो हादों। बिनि आगोलाव माखासे दंमोन बै न'फ्रा दिनैसिमहालागै 16, 17, 10 निफ्रायनो दङ। दा बे न'फ्रा दिनैसिमबो जाफुंसारहोनो हायाखै। बेवहाय माखासे खेलिमेलि दङ। दा बेखौ जोङो उननि समावहाय जों बुंगोन। दा जोङो आपातत जोङो नैबे लेभेलखौ जोङो दा खामानिखौ मावनानै लानो हादों आरो बिनि अनगायैबो दा जोंनावहाय माखासे बिटिसिनि जेने फ्लेगशिप जे स्किमफोर फ्लेगशिप जे प्रग्रामफोर लादों बे प्रग्रामफ्राबो जोंनि जायगायाव जों माखासे जिनिसखौ जों राननानै होनो हादों। दा बेवहाय जाहैबाय जोङो जे फरायनाय गथ'फोरनि थाखाय बिथांमोननो जोङो गियान सोरां जे बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो 5,000 करिया जोङो 200 जन फरायसाफोरनो जोङो अलरेडि जोङो 5,000 करिया राननानै होनो हादों। आरो बिनि उनावहाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो जोंनि नैबे बतझरायावहाय 88टा जों सेल्फ हेल्प ग्रुपनो अलरेडि जोङो 25,000 करिया जोङो होनो हादों। दा बिनि उनाव नै दाखालि माखासे जों आरो सेलेक्सन खालामबावदों बिनि पर्यायक्रमै माखासे जिनिसखौ जों होलांबाय थानो हागोन आरो बिनि अनगायैबो जोंनाव दा नै दाखालिसो जोंनावहाय जे जोंनि ओनसोलाव मन्दिरफोर माखासे दङ। दा बे मन्दिर न'फ्रावबो 2 लाख करिया जोंनि बे ओनसोलावहाय 14टा मन्दिराव जोङो नैबे फार्स्ट हिसाबै जों होनो हादों जोङो नैबे 2 लाख करिया। ओमफ्राय बिनि अनगायैबो जोंनावहाय माखासे दङ माने रग निर्मुल बे रग निर्मुलनि गेजेरजों जोङो माने बेमार आजारनि थाखाय फाहामनो थाखाय जोङो नैबे माबायाव बतझरा समस्तिनि गेजेरावहाय 46टा 44 जन बेनिफिसियारिनो जोङो 5,000 करिया अलरेडि होनो हाबाय आरो बिनि अनगायैबो जोंहा माखासे गोबां जोंनावहाय दा फ्लेगशिप प्रग्रामफोर स्किमफोर दङ। बेखौ जोङो लासै लासै जोङो मावफुंनो थाखाय लागासिनो दङ। दा जोंनि बुंनो गोनां माबाया बेनो जे जोंनि दा नैबे सरखारखौ गोबाङानो माने हयथ' बुंदों जे बिथांमोना मा मावदों मा मावाखै। दा जोङो जों बुंनो हायो। बेनिफ्राय आरो माखासे दंबावो जे जोंनि बाजार ओनसोलाव जोंनाव बे माखासे बाजार हाथाइफोर दङ माने पाब्लिक गेदारिं जाग्रा दङ। दा बे जायगायाव जोङो माखासे टयलेट दा बे माखासे टयलेटफोर जोङो प्रत्येकटा बाजाराव जोङो 15 फाइनान्सनि जरियते जोङो एबाराव टयलेट बानायना होनो हादों। दा प्रत्येकटा बाजाराव जोङो टयलेट बानायना होनो हादों राजुवा स्थानफ्राव जेरै गासै जोंनाव जोङो टटेल 38टा जोङो टयलेट दा राजुवा टयलेट जों बानायना होनो हादों बेयाव जोङो बासबारियाव 2, रुपसियाव 2, थिपकायावहाय 1, पलासगुरियाव 2, मंगलाजरायाव 9टा, काजिगावहाय 3, मदाथियाव 1, जालाबिलायाव 6टा, महामायाव 5टा, टिबिटलावहाय 4टा। बेबायदि हिसाबै जोङो टटेल गासै 38टा 38टा टयलेट राजुवा टयलेट बेखौ जोङो दा नैबे 2 बोसोराव जोङो बानायनानै होनो हाबाय। आरो जोंनाव माखासे दंबावो आं बेखौहाय नोंथांमोननो उनावहाय बुंगोन जिहेतु दा जास्ट सेंसन जादों आरो मथा मथि 12टासो दंबावो। बे 12टाया जास्ट सेंसन जादों दाबो माने गायसनाखै। दा बेखौ जोङो उननि समाव जों फोरमायगोन। दा जोङो बुंनो हायो जे जोंनि बे ओनसोलाव जेसेबां राजुवा जायगा दङ बाजार दङ आरो बाहायबा नोङो स्कुलावबो जोङो हरदों आरो बबावबाबो जोङो मसजिदावबो हरदों। दा बे टयलेटफोरखौ जोङो जोंनि स्वच्छ भारत जाहाथे जोङो बे ओनसोला जाहाथे मोजां जायो बिनि थाखाय जोङो बे टयलेटफोरखौ जों होनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनाव जे खुब एकदमबारे दरखारथार रिंवेल दैखर बे दैखरखौबो जोङो बे माखासे मावना होनो हादों 15 फाइनान्स जोङो 13टा जोङो दैखर हरनो हादों दा थिग बेबायदिनो जोङो फिसा फिसौ कालभार दङ
बे कालभारखौबो जोङो बानायदों 15 फाइनान्सनि जरियते दा जोङो माखासे जोङो जोंनि जेनाखि फिसा फिसा खामानि मावनायफोर जों बे जिनिसखौ जोङो दा मावनानै लानो हादों आरोखि बेनो जाहैबाय जोंनि सरकारा बा जोङो आरोखि माने बांद्राय धल दामनानै जे जों खामानि मावगोन बेखौ जों लुबैया जोङो जाहैबाय मा जिहेतु जोङो खामानि मावनायजोंसो जों पलिसिखौ जों लानो नागिरदों दा दिनैहाय बतझरा ओनसोलाव नोंथांमोना हयथ' मोनथिगोन जे टिपकाय ओनसोलावहाय लामा सामाया माबायदिमोन बा जोंनि ओनसोलाव लामा सामाया माबायदिमोन आरो दिनैनि दिनाव लामा सामाया बिसिबांनोखि आगबारिखो आरो जों माखासे जोंहा अलरेडि सेंसन जाबावनांगौ दं जेरै मंगला जरायाव नैबे सेसापानिनिफ्राय जे थांगोन लामा बे लामाया जोङो एबाराव हमनो नागिरदोंमोन खिन्थु बेयाव PMGSY आवहाय अलरेडि साबमिट जाबाय आरो बे रिसेन्टलि बे सेंसन जासिगोन आरोखि दा ओंखायनो मंगला जरा ओनसोलनि रायजो राजाखौबो बिथांमोना जोबोद एकदमबारे लामानि बेकवार्ड बे सैथो बाथ्रा खिन्थु माखासे बेवहाय अलरेडि लामाखौ लानाय जाबाय मानो होनना बुङोबा खेबसेनो एथ' माने 40-50 बोसोर गोग्लैसोनानै थानाय जायगाखौ खेबसेनो बोसोरसेयाव कमप्लिट खालामनाया बे सम्भबबो नंखाया दा माखासे जिनिसा लानाय जाबाय जेरै नैबे काजिगावनिफ्राय जे बासबारि बेबो अलरेडि जोंनि बे नैबे आसाम माला जे लामा बे आसाम मालायाव अलरेडि हाबबाय क'क्राझारनिफ्राय बियो डाइरेक्ट VIP लामा आप टु रुपसिसिम थांगोन दा बिनि थाखायनो नैबेखौ दा जों बे सेन्ट ग्रेभेलैनो दा जथेस्थ' मोजां सोलियो बे हिसाबैनो बेखौ दोननाय जादों नङाबा बेखौबो जोङो बे लामायावहाय सोफानाय जासिगौमोन आरोखि दा मंगला जरायावबो जे मंगला जरा टु बासबारि लामा बेखौबो अलरेडि प्रप'जालखौ हरबाय दा बेबो मथा-मथि जानानै फैगोन आरोखि आरो नैबे सेसापानिनिफ्राय मंगला जरासिम लामा बे मंगला जरासिम लामायाबो मथा-मथि नैबे PMGSY नि लामायाव माबाया जासिगोन आरोखि दा जेरखम नैबे एसे ससे बाखि दंमोन काजिगावनिफ्राय आप टु सुपारिघाटसिम बे काजिगावनिफ्राय सुपारिघाटसिमाबो PMGSY नि लामा जागासिनो दङ दा मथथे जों सानो बे 2 बोसोरसोआवनो बतझरानि लामा सामाया मथा-मथि एसे मोजां मोनसे परिबेसाव फैगोन होननानै जों आसा खालामनो हायो आरोखि दा बेखौथ' मोनगोनखौ मा होनो दा जिनिसा जाहैबाय बिथाङा हाग्रामाखौ लानानै जोबोद गौरब खालामो जिहेतु बेयो हाग्रामा बिथाङा बिथांनि बिगुमै असे जायो दा हाग्रामा बिथाङा जे लेभेलनिफ्राय फैदों जुदि बिथांखौ रन्जित बसुमतारी बिथांखौ जुदि उग्रपन्थी बुङोबा हाग्रामायाबोथ' उग्रपन्थीमोनानो बेखौबोथ' बुंनांगोन ना दा ओंखायनो आं बिनिखौ आं बांद्राय बुंनो सानाखै दा बिथाङा दाखालि मोनसे बिनि माबायावहाय प्रेस मिटआव नुदों माने गावखौहाय जे दाननो हाया बबे खेत्रआवहाय माने MCLA दानजागोन माजागोन बेवहाय दा जोंना रन्जित कुमार बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दा बिनि सायाव बिथाङा माने उल्था फाल्था माखासे माबाखौ होदों आरोखि होनायखौ जों नुदों जे बिथाङा सोर आंनि MCLA पदखौ दाननो हानाय मानो हानाय बायदिसिना खोथाखौ बुंदों आरोखि दा बेवहाय आं माखासे क्लेरिफिकेसनखौ आं होनो सानदों आरोखि दा बिथाङा माखासे इलेक्सन कमिसननि नियम दं दा बे इलेक्सन सासे मानसिया इलेक्सन जुदि गेलेयोबा बै इलेक्सन कमिसननि नियम कानुनखौ मानिनानै सोलिनानैसो नोङो इलेक्सनखौ गेलेनो हायो दा बेयावहाय मोनसे नियमा जाहैबाय मा नोङो जुदि बबेबा गभर्नमेन्टनि सरकारि भाबै नोङो थाइसेयानो जाथों थाइनैयानो जाथों जुदि सरकारि साख्रि जुदि मावोब्ला बेखौ नोङो गिबियावनो रिजाइन होग्रोनांगोन दा बे हिसाबैसो नोङो इलेक्सनखौ दा गेलेनो मोनगोन आरोखि दा 2012आव बियो मोनसे 12निफ्रायनो आरो माने बिथाङा एपइन्टमेन्टखौ मोनदों 7 डिसेम्बर 2011 2012निफ्राय बिथाङा जइन जादों 2012आव आरोखि 13 थारिख 2012आव बिथाङा जइन जादों आरोखि बे साख्रियावहाय बेलटलायावहाय लाइएसन अफिसार हिसाबै बिथाङा बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय साख्रि मावोमोन दा बिथाङा 2015आवबो जिहेतु बेयाव इलेक्सन गेलेदोंमोन दा 2015आवहाय बिथाङा मा खालामबाय मोनसे
रिजिगनेसन देखायबाय आरोखि बे साख्रिनिफ्राय बिथाङा 2015आव रिजिगनेसन देखायबाय दा बे रिजिगनेसन देखायनायनि उनावहाय बिथाङा आबार मा खालामबाय बे एखे साख्रिखौनो उइदाउट जयनिं बिथाङा साख्रिनिफ्राय रिजाइन होखांनानै जखननाखि रिजाइन होखांबाय नियम मथे मा गोदान सार्कुलार जानांगौ बिनिफ्राय बिथाङा गोदान एपइन्टमेन्ट मोननांगौ एपइन्टमेन्ट मोननानैसो बिथाङा मा खालामनांगौ बेयाव आबार फिर जइन जाफिननांगौ नङा होमबा दा बेयावहाय 2012आव बे 15आवहाय बियो जखननाखि माबादों बियो इलेक्सन गेलेदों बे इलेक्सन गेलेनायावहाय बिथाङा जेननायनि उनावहाय एखे साख्रिखौनो मावदों किन्तु बिथाङा बेवहाय गोदानै जइन लाफिनाखै थारमाने बिनि रिजिगनेसना जास्ट ओरैनो मोनसे देखायनायल'मोन आरोखि रिजिगनेसना बियो रानिं एखेखौनो खामानिखौ मावदों आरो बिनि बेथना कुनुदिन ड्रपबो थायाखै बुंनो थाङोबा बे फेक रिजिगनेसनानो जाहैबाय आरोखि दा बिनि उनावहाय 2020आवहाय जखननाखि बियो गेलेलायबाय 2020आवबो बिथाङा रिजिगनेसन होआखैमोन बिथाङा रिजिगनेसन होआलासिनो बियो गेलेबाय दा बिनि उनावहाय जखननाखि जोङो बेवहाय कर्टआवहाय जोङो आपिल खालामबाय आपिल खालामनायखौ हयथ' बिथाङा निश्चय मोनथिबाय दा बिनि उनावहाय बिथाङा मा खालामबाय बियो जयनिं मोनसे माबानो रिजिगनेसन मोनसे देखायबाय दा बे रिजिगनेसनखौ बिथाङा देखायबाय आरोखि बेयाव बे रिजिगनेसनखौ देखायबाय दा 2020नि बे रिजिगनेसनखौ देखायबाय किन्तु 2015आवबो बिथाङा रिजिगनेसन होदोंमोन किन्तु 2015निखौ बे जयनिंखौ खालामफिननायखौ देखायाखै किन्तु 2012निफ्राय बिथाङा रानिं आप टु माबासिम 2020नि नभेम्बर माससिम जोंनि इलेक्सना माबायाव जादों नैबे डिसेम्बराव माबा जादों दा बे नभेम्बर माससिम बिथाङा बे बेथनखौ रानिं जागासिनो दं आरोखि बेवहाय जोंनि इलेक्सना डिक्लेयार जादोंमोन मार्चआवनो किन्तु बिथाङा 2020नि नमिनेसनाबो जोंना मार्चआवनो जादों किन्तु बिथाङा मा नभेम्बरसिम बे रानिं बेथन जाबाय दा बेखौ नायोब्ला दिनैहाय आरो मोनसे मा खालामबाय जखननाखि नोङो नमिनेसन होगोन बे नमिनेसन पेपाराव नोंनि जेनाखि बाय'डाटा बे बाय'डाटाखौ कमप्लिट नोंनाव बेसेबां एकाउन्ट दङ बेसेबां मा दङ बेखौ साबमिट होनांगौ नियम मथे दा बिथाङा मा खालामबाय बेवहाय मोनसे एकाउन्ट दङ बे जायनाखि साख्रिखौ जे मावदों बे जे जायनि साख्रिखौ मावदों बे साख्रिनि मावनाय जेनाखि एकाउन्ट बे एकाउन्टखौ बिथाङा इलेक्सन कमिसननो साबमिट होआखिसै नमिनेसनाव बिथाङा साबमिट होआखिसै बिथांनि बे एकाउन्टआव बेखौ साबमिट होआलासिनो बिथाङा मा खालामबाय इलेक्सन कमिसनखौ थगायबाय दा बेखौ जुदि नायोबा दा जोङो दिनैहाय जिहेतु जोङो अलरेडि आपिल खालामबाय महामान्य आदालतनाव जोङो बेखौ जों आपिल खालामगोन जिहेतु जोंनि बतझरा ओनसोलनि रायजो राजानि थैनाय थांनायनि बाथ्रा दङ डेभेलपमेन्टनि बाथ्रा दं दा जोंनि महामान्य आदालतखौ जों बुंगोन आपिल खालामगोन आरज गाबगोन जिहेतु बिथाङा इलेक्सन कमिसनखौहाय थगायबाय बेआइनि भाबै बिथाङा दिनै इलेक्सन गेलेबाय दा बिथांनि जाहाथे माबाखौ मोनसे नायबिसार खालामनानै जाहाथे बिथांनि जेनाखि भट बे जाहाथे माबा जायो खारिज जायो बेखौनो जोङो महामान्य आदालतनाव जोङो आरज गाबगोन आरोखि दा बेखौ लानानै हयथ' बिथाङा बुंदोंमोन दा बिथाङाथ' नोङो नंगौ जेनेबा जोङो सोरबा MCLA दाना सोरबा माबाया दाना EMआ दाननो हाया किन्तु दिनै कर्टआव अलरेडि बियो साबमिट जाबाय आरो बियो इलेक्सन कमिसनखौ जिहेतु थगायबाय दा बे हिसाबै बिनि फिथाइया हयथ' निश्चय मोनगोन साहा बागानाथ' दङ बेथ' रावबो थगायनाय बाथ्रा नङा नोंथांमोनाबो बे बतझरानि ओनसोलनिनो साहा बागानाथ' गोबां दङ बेवहाय बिथाङा हयथ' 150 बिगा बुंदों जोंनि मोनथिनायावथ' 150 बिगानि 500 बिगानि बारा दं बे बोरै लेभेलाव दङ लेभेलाव गैया बे बिनि सम्पतिनि बाथ्रा बे लिगेल इलिगेल बेखौ सरकारा मोनथिगोन
खिन्थु जोंनि मोनथिनायावहाय 500 बिगानिबो बारा बिसिनि फेमिलियावहाय साहा बागाना दङ बियो बबे लेभेलनि लिगेलै साहा बागान खालामनाय ना इलिगेलै साहा बागान खालामनाय हयथ' बेयो जुदि इनकुवारि जुदि खालामोबा बेखौ मोनसिगोन आरोखि जे मुनमुनारि दिबुथुलियाव खामानि मावनायनि माखासे बिल हराखै मायाखै होननानै बिथाङा अजद खालामदों बे बेलायाव नोंथांमोना मा बुंदों दा बे जाहैबाय सरकारि माखासे खामानि मावनायावहाय माखासे सरकारि नियम खान्थिजों थांनांगौ जायो दा बेयावहाय मा जाहैगोन खामानिया सेंसन जागोन सेंसन जानायनि उनाव टेन्डार जागोन टेन्डार जानायनि उनावहायसो बिला मोनगोन दा सेंसन जानोब्ला मा नांगौ बेवहाय सेंसन जाखांनायनि उनावहाय टेन्डार प्रसेस खालामनायनि सिगां मा खालामनांगौ बेवहाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल नांगौ नङा होमबा दा बेफोरखौ प्रसेसखौ बिथांमोना कमप्लिटलि खालामाखै टेन्डाराबो पकेट टेन्डार जादों आरो टेन्डारा बेयाव सार्कुलारखौनो गैया आरो सेंसन जानाय लोगो लोगो खुनु धरननि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनि खोथा गैया दा दिनै एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जुदि गैयाबा बिथांमोना बबे फान्डनिफ्राय हरगोन मा हरगोन बे रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन दा दायनि थाखाय बिथांमोना हाग्रामा बिथाङा बेफोरखौ हयथ' मौखिक लेभेलाव आरोखि गावनि खुगाजोंनो दे मावदो होननानै हयथ' मावदोंमोन दा बिनि थाखाय दिनैहाय गभर्नमेन्टआ जिहेतु गभर्नमेन्टनि फैसा रायजो राजानि फैसा बेखौ मुख्लायनानै हरनायाव माखासे प्रसेसखौ मेनटेन खालामनांगौ जायो दा बै मेनटेना जुदि जायाबा बै प्रसेसा जुदि गैयाबा बेखौहाय नोङो बोरैहाय बबे सरकारा नोङो बिल खालामनांगौ हानो दा बेखिनिनि थाखाय हयथ' बिथांनि बिला थाबथादों आरोखि এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শোৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শোৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক